William Narzari हिसाबै फोरमान जाबाय। फार्स्टआव बियो मा होननानै बुङो, बियो सासे सालानि नासो, बियो जोंनि समस्तिनि बियो मानसि नङा। उइलियाम नार्जारिनो भट होनायनि सिगां 100 बार सिन्था खालामनो थाखाय आङो बे समाव रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों। 2 नाम्बार बियो BPF सो, अरिजिनालि बियो BPF नङा। बियो सासे थगायसुला, अहं, नंखाय बाथ्रा बुंग्रा, बियो सासे दैदेनगिरि। मामा लहित नोंथाङा सासे जुमदुवार ब्लक कमिटि BPF नि इउथ सेलनि सासे दैदेनगिरि, आफादगिरि। बेनिखायनो आं मामाखौ आङो खावलायनोसो लुबैदों, गाज्रि मोननो नाङा। एसे नोंथाङा लिडार जानायखाय जेसेबां हायो बाथ्राफोरखौहाय स्पष्ट बुंनो सेस्था खालाम। बेबायदि खुदै मन' थाबथा चकलेट सोबनाय बायदि बाथ्रा बुंनाया लिडारनि थाखाय बियो मोजां नङा। आं खावलायदों, गाज्रि मोननो नाङा। आरो बिजों लोगोसे मामा, नोंजों लोगोसे आङो BPF नि जेसेबां पुराना वार्कारफोर दं, नोंसोरो आंखौ मा होनो होनबाय था, मा सोंखारिबाय था, आंहा बुंनांगौ गैया। नोंसोरो सोंखारिब्लाबो आङो गाज्रि नोजोरजोंबो आङो नायनाय नङा, आङो गाज्रिबो आङो मोना। आङो गासैखौबो हजम खालामनानै आङो लागोन। नाथाय आङो बेखौसो आङो बुंनो लुबैयो जे नोंथांमोननि जे पार्टीनि जे बिजाथि केन्डिडेट आदा उइलियाम नार्जारिया, बियो मासे सालानि नासो, बियो बरफनि ना। सानफ्रोमबो सालानि ना जाबाय थायोब्ला, बरफनि ना जाबाय थायोब्ला सानसेब्लाबो बेमार जागोन, आथिं सानाय बेमार जागोन। That means आदा उइलियाम नार्जारिया बियो जोंनि जुमदुवार समस्तिनि बियो मानसि नङा। बियो सराइबिल समस्तिनिसो, बियो सासे दैदेनगिरि। बिनिखायनो आङो जोंनि जुमदुवार समस्तिनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो मानगोनां भटार्सफोरखौ आङो खावलायनोसो आङो लुबैयो। गोथौयै सिन्था खालामनानै नाय रायजो राजाफोर, गावबागाव बेसेन गोसा जे भट, बे भटखौ होनाया सोरनो थिग जागोन बेखौ सिन्था खालामनानै नाय। नङाब्ला जोङो जुमदुवार समस्ति हिसाबै ओरैबायदि जोङो हाखराव गोग्लैगोन, जे हाखरनिफ्राय सिखारफिननांगौआ जोंनि थाखाय बुहुद खस्थ' जागोन। बेनिखायनो गावबागाव गांफा बेसेन गोसा भटखौ होनायनि सिगां आङो गोथौयै सिन्था खालामनोसो आङो रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों। आरो बिनि उनाव जोंनि मानगोनां आदा उइलियाम नार्जारिया, बियो अरिजिनालि एखेबारे BPF नङा। 2 नाम्बार बियो BPF सो। आरो जुमदुवार समस्तियाव बियो सासे पुराना मोजां उपयुक्त BPF लिडार हिसाबै बियो टिकेट मोनाखै, बेखौ जों बयबो मिथिगौ। बियो मानगोनां मा होननानै बुङो, हाग्रामा महिलारि सार, PTC नि बारग' चिफ, बिथांनो लाख फैसा होनानैसो बियो जुमदुवाराव बियो टिकेट मोनदों। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोथौयै सिन्था खालामनानै नायनाया मोजां। बियो एखेबारे सासे 2 नाम्बार बियो BPF, बियो वार्कार, आरो सासे एखेबारे नंखाय बुंग्रा, बियो सासे दैदेनगिरि। बे बाथ्राया दिनैनि दिनाव मोनसेनि उनाव मोनसे बियो फोरमान जाबाय। आरो आङो आदा उइलियामनि सायाव आङो बेखौनो आङो बुंनो लुबैबावदों, आदा उइलियामनि खाफालाव देरहानायनि बराद लिरनाय बिनि खाफालाव गैया खोमा। आं बेखौ बुंनायनि खारना बेनो जे 2020 आव जेब्ला
बिटिसिनि बिसायख'थि जादों बे समाव बिथाङा सराइबिल समस्तियाव बिजेपिनि जानानै भारतीय जनता पार्टीनि जानानै इलेक्शन गेलेदोंमोन जेब्ला बे इलेक्शन गेलेदों बेनि इलेक्शन कैंपिंआव जोंनि आसामनिनो मानगोनां चीफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाला हेलिकप्टारजों फैलायनानै बेनि समस्तियाव इलेक्शन कैंपिं खालामफैदों आरो बिजों लोगोसे जोंनि डायनामिक लीडर डॉक्टर हेमंत बिश्व शर्माया गसाइगाव बायदि टाउनाव हर थानानै बेनि थाखाय रैली खालामदों गोबां गिदिर मिटिं खालामदों आरो बिजों लोगोसे बीजेपीनि जेसेबां नेताफोर दं मन्त्रिफोर दं बिनि जानानै इलेक्शन कैंपिंआव नामायदों थेवब्लाबो मा होननानै बुङो बिथां उइलियाम नार्जारी बिथाङा देरहानो हायाखै दा बेखौ जुदि जोङो खेल खालामोब्ला बिनि खाफालाव देरहानायनि बराद लिरनायानो गैया जायनि फलाव सासे चीफ मिनिस्टार हेलिकप्टारजों नामायलानानै इलेक्शन कैंपिं खालामसेयावबो बियो देरहानो हायाखै आरो बिनि उनाव आदा उइलियाम नार्जारीया बियो जोंनि नखरनि बियो मानसि नङैखाय जोंनि जुमदुवार समस्तिनि बियो सासे दैदेनगिरि नङैखाय जोंनि समस्तियाव मा जादों मा जाया बे जेबोखौनो मिथिया खोलानि सिमाया खोलानि गामिया मा साहाजों जोंहा मा गामि दं सानजाजों जोंहा मा गामि दं सोनाबहा जोंहा मा दै दं बे जोंनि जुमदुवार समस्तिनि बाउन्डारिखौनो मोजाङै मिथिया खोमा जोंनि जुमदुवार समस्तियाव मोनबे गामि दं सानथालि भटार्सआ बेसेबां मोनबे सानथालि गामि दं मुस्लिमनि गामिया मोनबे दं बबे बिसिडिसियाव मुस्लिम दं जानो हागौ बिनि नलेजआनो गियानानो आदा उइलियाम नार्जारी हिसाबै मोजाङै गैया खोमा खारन बियो जोंनि नखरनि बियो जोंनि समस्तिनि बियो मानसि नङा बिनिखायनो आङो जोंनि जुमदुवार समस्तिनि मानगोनां भटार्स रायजो राजाफोरखौ आङो गोथौयै आङो खावलायनो आङो लुबैदों जे गोथौयै सिन्था खालामनानै नाय जे गावबागाव गांसे बेसेन गोसा भटखौ सोरबायदि दैदेनगिरिनो होनाया जोंनि थाखाय मोजां जागोन भट होनायनि सिगां 100 बार थान्दा दिमागजों गुसु मेलेमजों सिन्था खालामनानै नायग्रो रायजो राजाफोर आं खावलायहरदों एसे सासे साधारन दैदेनगिरि नागरिक हिसाबै आरो बिनि उनाव जोंनि मानगोनां मामा लहितआ आंनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंदों आङो गासिबो बाथ्राफोरनि फिननाय होनांगौ दं होननानै आङो साना नाथाय आं मोनसे बाथ्राखौ एसे समस्तिनि मानसि जानायखाय दुखु मोनदों मामा नोङो बेबायदि बुंनो नाङामोन नोंथाङा ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि जुमदुवार समस्तियाव बिपिएफ हिसाबै रेवरेवानि उनाव जोंहा मोजां दैदेनगिरि गैयैखाय जोंहा लिडार गैयैखाय जे समाज सिबियारि उइलियाम नार्जारीखौ रायलायनानै जोंनि समस्तियावहाय लाबोनाय जादों होननानै मामाया बुंदों बे एखेबारे थिक जायाखै जोंनि उपयुक्त बिपिएफनि दैदेनगिरिफोर प्रदुत सारमोनखौ आदै अलेनमोनखौ आदै टिकेन्द्र बसुमतारीमोनखौ आरो गोबां बिपिएफनि उपयुक्त दैदेनगिरिफोरखौ लाजि फोनांनायसो जादों होननानै आङो बुंनो लुबैयो मामा बेफोरबायदि मा होननानै बुङो बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था नङाबा एसे लिडार हिसाबै माने गोबां बाथ्रा बुंजागोन आरो बिनि उनाव मामाया आंखौ ओरैबायदि बुंदों आं मोनसे बाथ्राखौसो आङो बुंग्रोनो लुबैदों नोंसोरो बिपिएफनि दैदेनगिरि वार्कार हिसाबै सरनजित बसुमतारी सारखौ माने एसेबां गिदों सरनजित बसुमतारीनि नाम खोनानाय लोगो लोगो नोंसिनि बिखाफ्रा गुरलुब मावलायो नामा आं बेखौ बुंनायनि खारन दं मामा आं जे ससियेल मिडियायाव मोखां बिजाबाव फंनैसो बाथ्रा आङो बुंदोंमोन
आंनि बे बाथ्रा बुंनायाव सरनजित बसुमतारीनि नामखौनो आं लायाखै। नोङो जुदि आं बुंनाय ससियेल मिडियायाव आं बुंनायखौ मोजाङै जुदि नोङो खोनासङाखैब्ला आं खावलायदों मामा नोङो मोजाङै खेबसे खोनासंबाव। बिनि उनाव बाथ्राखौ मामा नोङो बुं। सरनजित बसुमतारी सारनि जानानैनो आङो मोनसेबो बाथ्राखौनो आङो बुङाखै। आङो बुंदोंसो जोंनि इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा रायजो राजाया खावलायनाय बायदि लामा बानायनानै होदों, दालां बानायनानै होदों, माथावरि बानायनानै होदों, जाम्फै बानायनानै होदों। आं बे बाथ्राखौसो आङो बुंदों। आरो बेजों लोगोसे जोंनि दोलोनि बिजाथिया सोर जायो मामा बिपिएफनि मानगोनां दैदेनगिरिफोर बेखौ नोंसोरो सिन्था खालामनानै लाब गैया। नोंसिनि दलनि सिन्थाधाराखौ नोंसोर खालाम। जों इउपिपिएलनिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सिन्था खालामगोन। जाय दैदेनगिरिखौ जुमदुवाराव इउपिपिएलनि बिजाथि दैथायहरोब्ला मोजां जागोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ सिन्था खालामगोन। बेखौ नोङो सिन्था खालामनानै जेबो लाब गैया मामा। आं बेखौसो खावलायनो लुबैयो। आरो बिनि उनाव मामा नोङो आंखौ ओरैबायदि फंसे बाथ्रा बुंदों। बे बाथ्रा बुंनायनि थाखाय आङो नोंखौ दाय जाबसिनो नागिराखै। बिनि दायनिगिरिया आंनि बायदिब्ला उइलियाम नार्जारी आदासो। ओरैबायदि फोरमान जादों दिनैनि दिनाव थारैनो बियो एखेबारे सासे नंखाय बियो थगायसुला बियो दैदेनगिरि। जायनि थाखाय मामा नंथारै बाथ्राखौ जे नोंनो बियो फोरमायनानै बे बाथ्राखौ दिनै बियो ससियेल मिडियायाव बुंहोनो हादों। जे नोङो आंखौ ओरैबायदि बुंदों जे उइलियामनो 3 लाख फैसा हरनानै उइलियामनि आगदा आखान्थि जानो नागिरदोंमोन। बे बाथ्राखौ नोंथाङा बुंदों। मामा आङो बुङोब्लाथ' नोंसोरो लाजिनांगोन। नोंसिनि बिपिएफनि जे गोबां दैदेनगिरिफोरा आंखौ कन्टेक्ट खालामदों, आंजों जगाजग खालामदों फुराना दलावनो फैफिननांगौ होननानै। आङो बाथ्राखौ आङो बुंनो नागिराखै। आंनाव गोबां फोरमानफोरबो दं। नाथाय आंनि सिन्थाधाराया आं नोंसोरखौबो गाज्रि होना कुनु बिपिएफआव थांफिननायनि आंना जेबो सिन्थाधारायानो गैया। आरो दिनैनि दिनाव आं बेखौसो बुंनो लुबैयो जे आंखौ 3 लाख फैसानि बाथ्रा नोंसोरो बुंबाय थादों। आं बे बाथ्राखौ बुङोबा आदा उइलियाम नार्जारीया लाजिनांगोन। आरो नोंसोरो साहस दङबा गोहो दङबा आंखौ उइलियाम नार्जारीजों फेस टु फेस खालामनानै हो बे 3 लाख फैसानि सायाव। आरो आङो बुङोब्लाथ' मानगोनां उइलियाम नार्जारीया लाजिनांगोनसो। आं मोनबावनांगौसो दंबावो। बुजिबाय मामा एसे सोंनानै नाय माबा मोनसे बाथ्राखौ बुंनायनि सिगां। दा बियाव फैसानि खोथायानो फैनो नाङामोन। फैसाया जोङो मोनसे समाव जेब्ला बिजेपि हिसाबै जोङो दंलायलायोमोन एसे परिचय जोङो दंलायलायो। आरो बिनि उनाव जोंहा माखासे आयदाखौ लानानै जोंहा फैसानि एसे लेनदेन जादों। बियो आंनावसो बियो फैसा लाथ'दों। गावनि फंबायनो फैसाखौ बियो हरहोदों। खेबनै बियो आंखौ हरहोदों। दा बे बाथ्राखौ गोलाव खालामनांगौ दं होननानै आङो सानाखै। आरो बिनि उनाव माबा नोङो बुंबावदों जे उइलियाम नार्जारी आदाया खनब्रै दल सोलायदों होननानै नोंनाव मा फोरमान दं निरद होननानै सोंदों। आं मिनिनोसो लुबैयो। आरो नों जे सासे एखेबारे गियान गैथारै नलेज गैथारै सासे दैदेनगिरि आङो बेखौ बुंनोसो लुबैयो। नाथाय नोङो दुखु दामोन आरो जे जोंनि गसाइगाव ओनसोलनि बुजिबाय क'क्राझार जिल्लानि गासिबो दैदेनगिरि रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ दासिमाव उइलियाम नार्जारी बिथाङा खनब्रै दल सोलायबाय। फार्स्टआव बियो जेनेबा बिपिएफमोन। बिनि उनाव 2020आव बियो बिजेपिनि जानानै इलेक्सन गेलेदों। आरो बिनि उनाव बियो बिजेपिनिफ्राय मानगोनां
जोंनि चिफ प्रमद बर' सारजों मिलायनानै बियो थाफैदों बिजेपिनिफ्राय मानो फैदों बेखौ नोंसोर मिथियाब्लाबो जों मिथिगौ गोनां जायोब्ला बे बाथ्राखौबो जोङो बुंगोन आरो बिनि उनाव UPPL हिसाबै मा जादों बेखौबो जोङो मिथिगौ नोंसोर बांद्राय बाथ्रा बुङोब्ला गासिबो बाथ्राफोरखौ आं रायजो राजाफोरनो फारि फारि आङो फोरमायलांजोबगोन आरो बिनि उनाव मा होननानै बुङो मानगोनां उइलियाम नार्जारिया BPF आव फैनानै जुमदुवारनि बिजाथि जाफैबाय होनब्ला सानबानो जाबाय मामा खनब्रै जादोंना जायाखै आं फिननायखौ होबाय आरो बिनि उनाव मा होननानै बुङो आंखौ माखासे खोथा जोंना मामा लहित बिथाङा बुंबावदों आंलायनो सासे मा होननानै बुङो अभार स्मार्ट दैदेनगिरि रावबो आंजों मा होननानै बुङो रायजो राजा गैला रावबो आंखौ मोजां मोनग्रा गैला बेबायदि बाथ्रा आंखौ बुंबावदों मामा आंखौ लानानै सिन्था खालामनो नाङा आरो आंनि सार्टिफिकेटखौ आं मोजां ना गाज्रि आंनि सार्टिफिकेटखौ आं नोंनिफ्राय लाया नों सार्टिफिकेट होनांगौनि गोनांथियानो गैया आं मोजां ना गाज्रि आंनि सार्टिफिकेटखौ रायजोआ होगोन आरो आं बुंनानैबो लायाखै आं एखेबारे सासे मोजांथार आङो दैदेनगिरि होननानैबो आङो बुंनानै लायाखै दा नोंथांमोना बुंनाय बायदि रेवरेवा नार्जारि सारा खननैसो दल सोलायनायनि थाखाय जुदि मोख्रा जायोब्ला जे उइलियाम नार्जारिया टोटाल खनब्रै बियो दल सोलायबाय खननै सोलायनायनि थाखाय रेवरेवा सारा जुदि मोख्रा जायोब्ला खनब्रै दल सोलायग्रा मानसिया मा जागोन मोख्रानि बिफा जागोन ना जाया बेखौसो आङो मा होननानै बुङो फिननाय बा नोंथांमोनखौ सोंथि खालामदों दा रायजो राजाफोर जोंनि जुमदुवार समस्तिनि मानगोनां रायजो राजाफोर आङो फिन खनसेबाव आङो खावलायनो लुबैदों आजिर तारिखआव उइलियाम नार्जारि हिसाबै फोरमान जाबाय फार्स्टआव बियो मा होननानै बुङो बियो सासे सालानि नासो बियो जोंनि समस्तिनि बियो मानसि नङा 2 नाम्बाराव बियो मा होननानै बुङो 2 नाम्बार बियो BPF सो अरिजिनाली बियो BPF नङा 3 नाम्बाराव बियो सासे थगायसुला अहं नंखाय बाथ्रा बुंग्रा बियो सासे दैदेनगिरि बेनिखायनो जोंनि जुमदुवार समस्तिनि मानगोनां रायजो राजा आरो भटार्सफोरखौ आङो खावलायदों जे गावबा गाव बेसेन गोसा भट बे भटखौ उइलियाम नार्जारिनो भट होनायनि सिगां 100 बार सिन्था खालामनो थाखाय आङो बे समाव रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों आरो आंखौ मामाया फंसे बाथ्रा बुंबावदों आंखौ ओरैबायदि सोंथि खालामदों अनिरुद्ध नार्जारि हिसाबै अरिजिनाल UPPL ना सरनजित बसुमतारी UPPL आंखौ बेबायदि सोंथि खालामदों मामा सरना नार्जारि नङा सरना बसुमतारीसो सरनजित बसुमतारी गोसोआव लानाया मोजां आंखौ बेबायदि कुइसन खालामदों निरुद्ध नार्जारि हिसाबै अरिजिनाल UPPL ना सरनजित बसुमतारी UPPL दा आं बिनि फिननायखौ नोंनो होनांगौ दं होननानै आङो साना मामा आङो अरिजिनाल UPPL ना सरनजित बसुमतारी UPPL बेखौ जोंनि UPPL दोलोआ सिन्था खालामगोन बुजिबाय आरो जोंनि UPPL आ मोनसे डिसिप्लिनजों सोलिग्रा बियो मोनसे पार्टी जुदि आङो दलनि इलिगेल बेरेखा जुदि आङो खामानि मावदोंब्ला दला आंनि सायाव डिसिप्लिनारि एक्शन लागोन नोंहा बेयाव बुंनांगौनि मोनथाय दं होननानै आङो साना दा रायजो राजाफोर आं खावलायबाय गोथौयै सिन्था खालामनानै नाय